दा लोगोफोरा आं दहायनि भिडिअ बुंनाय बादि दा सेकेन्ड टाइम मोनसे गोदान ब्लग लाबोफिनबाय आरो बेनिफ्राय रंजालि बैसागु फोरबोनि बयनिसिमबो दिनैनि भिडिअआव गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थाबाय आरो बयनिसिमबो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम ओमफ्राय दा आं दहायनि मोनसे सिगांनि भिडिअआवनो एसे डिटेल्स खोन्थाखाबायमोन ओमफ्राय आं मोनसे निमाहा बिनो सानो आं भिडिअखौ दा बानायदोंबाबो आं दा आपल'ड होनो हानाय नङा आरो गाबोन फुं बा सानसुफ्रावसो आपल'ड होनो हागोन आरो आं बिनि थाखाय मोनसे निमाहा बिनाय थाखाबाय मानो होनबा आं भिडिअ ब्लग बानायनानै आं इडिट बानायनोबो टाइम मोननाय नङा बेनिफ्राय आपल'ड होनो थाखायबो जोंना टाइम टु टाइम हाया आरो नेटनि बिराद प्रब्लेम जोंनि जायगायावहाय आरो बिनि थाखायनो आं बेखौ सिगांग्रो भिडिअनि सिगांनो बुंनाय जाखाबाय भिडिअखौ दा बानायदोंबाबो आं फुंफ्रावसो आपल'ड होनो हागोन आरो ओमफ्राय दा खोन्थालांबाय थानोसै बोरै बोरै जायो ओमफ्राय दहायनि एसे सिगाङावथ' आं एसेबाबो खोन्थाखांखाबाय जोंहा देग्लायजों थामथि खेब जागोन बैसागु फोरबो खुंनाया आरो जोंनि साउथ बंगिया एरियायावहाय आरो ओमफ्राय दा बेखौनो फिन खेब दहायनियावथ' आं सिगांनि भिडिअआवहायथ' जास्ट ओरैनो खामानि मावनायखौल' एसेल' शेयार खालामबाय दा मा प्रग्राम लादों लायाखै आं बिनि सोमोन्दै दा हानायमानि एसे शेयार खालामनो नाजानोसै आरो मा प्रग्राम दं होनबा जोंनियावथ' देग्लायनियाव बांद्राय बुरजा मानि लायासै आरो थाखा फैसानि प्रब्लेमनि थाखायनो बाराद्राय गोगोमथार मोजांथारै बानायनो हायासै ओमफ्राय दा फार्स्टआवनो फ्लेग हस्टिं आरो गुफुर गाबनि फिरफिला बिरहोनाय गोजोननि बेनिफ्राय देग्लाय बोसोरावहाय पिअ आरो मेट्रिकआव जाय फार्स्ट डिभिजन पास जादों बिसोरखौ गांसे आर'नाइजों मान बावनानै बरायनाय आरो बेनिफ्राय मोसानाय बादायलायनाय दं आरो खुगा मेथाइ खननाय हान्जा मोसानाय बेफोरबायदि बादायलायनाय दं बेनिफ्राय हारिमु मोसानाय आरो हारिमु दिन्थिफुंनाय बेखिनियानो आरो ओमफ्राय दा आं बेखौनो शेयार खालामलांबाय थानोसै नायलांबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे जोंनिया दा सिगांग्रो गिबि हाबाफारियानो नैबेनोमोन गुफुर गाबनि बा गोजोननि थाखाय फिरफिला उरायहोनाय आरो दा बियो अलरेडि जोबनानै थांबाय दा बिनि उनाव जासिगोन दा बावै मोनसे हाबाफारि दंबावो बिनि उनावहाय थारमाने दाख्लै बावै मेट्रिक आनजाद आरो नै दिनै SL आनजादनि जायनाखि फार्स्ट डिभिजन मोनदों फंबाय बिनानावफोर बिसोरखौ गांसे आर'नाइजों मान बावनानै बरायनाय आरो बियो दसे उनावनो जागायजेनसिगोन बोथोरा अखासो हाबाय जावलियासो खामानि गैयालै अखायानो मेगन गोसासो मा होननांगौ नायलाय मा खालामखो जेब्लानाखि प्रग्राम स्टार्टिं जाहां जादों जागायजेननो नागिरबाय गैला नै अखा हानानै पाब्लिकफ्राबो फैहांबायानोमोनबो खारलाजोबनांबाय ओमफ्राय मा होनबावनांगौ बेखौ बक्स दोनग्रायाव सेरसिनानै थानांबाय दहाय फुङाव बिराद मोजां सान्दुं थिंमोन ओमफ्राय दा मा होनबावगोन आरो बोथोराबो बेबायदि मेगन गोसा जायो नालाय जेब्लानाखि प्रग्राम जानो स्टार्टिं जाजेनदों जागायजेननो नागिरदों बार फैनानै होबाय आजां गाजां बेनिफ्राय अखा हाना होबाय दा बहा दं होनबा नै ओरै बक्सजोंसो दंफायो सिङाव प्लास्टिकआव हाबनानैसो नै बायहेरायावथ' ओरैबायदि अखा हाबाय सेस खालामबाय मानो बिदि जानांगौ जाखो दे बोथोरा एफा मेगन गोसा जायो नालाय बिदिजों बोरै जानांगौ जाखो गैला नै अखा सेस जालाजोब्बाय नायलै मोसानो मोनगोन ना मोनालै देग्लायनि बैसागु फांसनाव नायद्राय लामसाम बोथोरा बेबायदि जानो नाङा गैला सेस बिनिफ्राय दुखुनांथावसिन मा दंबावो इसिबां गथ'फ्राबो मोसानो होननानै गानै जोमै देलायलायनानै फैबाय बहा थाइजोबबाय खुनुरुखुम आंहाथ' नैबे सिङाव थानानै बासायबाय एसे सोर बहा थांलाजोबो खुनु मोनथिला दहाय जिबौ गुवाल दानबोदोंनो लामायाव दारमासिनिफ्रा असायग'फ्रा बिसोरनो गारिजों जिबौ गुवाल दानबोबायनो बेखौनो नांगौ लाब गैयिफ्रा बिसोरनो अखा हानानै केन्सेल जानानै दा जागायफिनलायबाय अखाया दाबो गोरलै हागासिनो दं नागारगोन ना नागारा हाफिनगोन ना मागोन मिथियालै गोजौआव गोसोम जोब दहाय फुंनिफ्रायथ' बिराद मोजां सान्दुं थिं
दा स्टार्ट खालामफिनबाय आरो जागायफिनसै अखा हाबाबो माथो बाय प्रग्रामा खालामखानांगोनखा नैबे मोसाखावरिफ्रानो दिनैनि जोंनि बैसागु माबाखौहाय फोरबोखौ बेखेवजेनसिगोन आरो मोसानानै दा एसे ब्लग बादि शेयार खालामलांबाय थानोसै आङो HSLC एबा मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव बेसेबां नम्बर लानानै उथ्रिसारदोंमोन बिथांमोननि मुंखौ आङो फारियै खावलायहरनोसै जोंहा सेथियाव दङ रबिना बसुमतारी आरो नैथियाव दङ जोंहा उदांस्रि मुसाहारि आरो बिनि उनाव दङ जोंहा लाखि बसुमतारी बिथांखौ बरायनानै लानो थाखाय जोंनिनो महेन्द्रपुर एमइ स्कुलनि मानगोनां लोगो फोरोंगिरि आरो जोंनि खोला गङिया रंजालि बैसागु खुंफुं आफादनि बोसोनगिरि मानाव गेदेर लंकेश्वर बसुमतारी सारखौहाय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय साफ्रोमबो मोसाखावरिफोरखौ नैबे जौसांनि सिगाङाव थाफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो बिनानावनिसिम बिमानि मुं फैसालि बसुमतारी गामि नंथु महेन्द्रपुर लेटार मार्क बड' साबजेक्ट पार्सेन्टेजआ 72.3 जौखोन्दो फरायसालिनि मुं गार्लस हाई स्कुल बिथांखौ बरायनो थाखाय मैनागुरि गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि आरो जोंनि खोला गङिया रंजालि बैसागु खुंफुं आफादनि बोसोनगिरि मानाव गेदेर दुर्जय बसुमतारी सारखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय आखाइ खबनानै हो रायजोफ्रा गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो बिनानावनिसिम फनेन्द्र बर' गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो बिनानावनिसिम नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल बिजनि बिथांखौ बरायनो थाखाय जोंनिनो खोला गङिया रंजालि बैसागु खुंफुं आफादनि बोसोनगिरि मानाव गेदेर दिथ' बसुमतारी सारखौहाय बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो गोजोननाय थाबाय पिंकि नार्जारी गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो बिनानावनिसिम जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोनायनि थाखाय खुलुमबाय आंनि मुङा मिस लाखि बसुमतारी आं कुटुगाव गार्लस हाई स्कुलाव फरायदों आंनि गामिनि मुङा नंथु महेन्द्रपुर बिनानावा जे 72.3 जौखोन्दो मार्क मोनदों बेसेबां घन्टा 24 घन्टाजों सानसेयाव बेसेबां घन्टा बिजाब फरायनानै बेबायदि मार्क मोना बेखौ जोंनि गेजेराव खोन्थायोबा मोजां जायो मानोना फैबाय थानाय इयुन जोलैफ्राबो बा फरायबाय थानाय देरसिन जायफोरनाखि फार्स्ट डिभिजन थांफेरै बिथांमोनहा कलेज लेभेलाव बा इउनिभार्सिटियावहाय जाहाथे मोजां मार्क मोननानै जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोयो मिथिसार होयो बेनि सोमोन्दै बुंनो थाखाय आं गुरै खावलायबाय आंनि फरायनाया आङो 3 घन्टा फरायो बेलासियावहाय बिदिनो 4:30निफ्राय
4था गाहाम ओमफ्राय एखमबा बिदिनो ओंखाम जाखांनानै आरो फरायफिनबावो ओंखामखौनो जों 8:30सोआव जायो आरो ओमफ्राय बेनिफ्राय ओंखाम जाखांनानै आरो फरायफिनो सेंग्राफोरा जालायबाय नै फुरा रायजोफोरनो साहा रानग्लुंनानै होनसैलाय बोथोराथ' ओरैबायदि अखा हानानै दासो एसे साइज जादों एकदमबारे मेगन गोसाखानै सान्दुं ओंखारबोबायलै बरिया जासिगोन दे दहायथ' प्रग्रामखौनो फुरा अखा हानानै ओरैबायदि खालामबाय दिना दा फुरा साहा रानख्रुसिगोन नै सेंग्राफोर हिनजावफोर गैया नालाय सिख्लाफोर गैया जोंनि एरियायाव लामसाम सासेबो गैया नै साहा लादों आरो ओंखारदों सिख्लाफोरखौ फेजेनजोबनांगौ गैखायानोखा सोरखौ फेजेननो आरो दे लागाव सोर मावबालाय सोर मावो लाखा थोनाय बादि नङाबा बिसिखानानै ला नैबे जाबाय जोंनि साहा रानग्रा ग्रुप गिलास रानग्रायाव थानोसै बियो साहाखौ रानोबा थारमाने गुदुं नालाय खामब्रबली जायो ओंखायनो बे रेजेंसिन बेखौ नायनानै लाबाय आङो बेनो साबसिन नालाय दा बोरैबा बोरैबि खामब्रबला जागोनसो बिसोरो दा गोग्लैलाबायबा खुनु रिक्स गैया नालाय अखा हाखांनाय लोगो जाफैहांबाय आरो आयौ जायगा थोहांलालै बुंजोबहांबायानो जायगाफ्रा आं खालि भिडिअल' खालामसै हानजायानो जोंहा गोबां गैया बेवहाय मात्र मोननैसोल' हानजा दङ जोङो बिथांमोनखौ रेडि जानानै थानो थाखाय खावलायहरनाय जाबाय रोजाबनानै हानजा मोसानाय सेथि बान्था हिसाबै मोननो हादों गंगिया बाथौ हारिमु आफाद बिथांनि बान्थाखौ गथायगोन जोंनि खोला गंगिया प्राइमारिनि आफादगिरि बिपिन चन्द्र बर' बिथाङाबो नैबेयाव नुजाफैदों नैथि बान्थाखौ मोननो हादों जोंहा टाइगेरगुरि गामिनि खुगाजों रोजाबनानै हानजा मोसानाय रैसुमै हानजा मोसानाय टाइगेरगुरिनि बिथाङा नैथि बान्था मोननो हादों बेयाव गसंफै आङो बिथांखौ खावलायबाय आखाइ खबनाय बिथाङा जेरावखि थाया मानो नैबेवहाय नुजाफैनो हासिगोन रायजो राजाफ्रा जोंहा थांथ'नो नाङा हारिमु मोनाबिलिया जोंहा जागायजेनदोंसो बिनि थाखाय आङो साफ्रोमखौबो गुरैयै खावलायबाय मानसिया माथो गैथारलालै जोबजोब्बाय
साउन्डखौ एसे सरजाबदेरबावबाय आं भिडिअखौहाय गय जाना रायलायना थाबथा खोनाबाय जायग्राफ्रा नायदो नै माबा मोनसे प्रग्राम बानायबा माबायदि लेथ्रा जायो आरो प्लास्टिक दाखोरजोबसै गासिबो ओमफ्राय दा ओरै स्टेजखौ सिफायफिनजोब्बाय आरो केनभासफोराव बेयावनो खायफा खुग्लुबबाय खायफा मोसाबाय खायफा हाजार प्राइज मोनबाय प्रग्राम खालामनानै बेनो नै खुनुरुखुम जाबजुबबाबो जोबनानै थांबाय आरो देग्लायनि बैसागु फांसन बा फोरबो फालिथाया